Welcome back to my YouTube channel. जों गुवाहाटियाव फैदों नै थाबायगासिनो दं लामा गुवाहाटिनि मोनानि नाइट प्लेस माबायदि देखायनो नाजादों जोङो माबायदि सान बायदि मोना एखेसो सान मोना सेम कन्डिसना बेनो लाइटानो लाइ जों दा रुम भारा थादोंमोन ओमफ्राय ओंखाम जानो थांगासिनो जोङो ओइ नङा रुम भाराया दामानो बांद्राय लायो दा फैखा रुम भाराया बेसेबां लाया सासेयावनो 800 सानो नाय उनाव दंबावो साबाजों सासेयाव 800 डिसकाउन्टआवसो मोनदों बेबो 1000 बिदोंमोन ओमफ्राय नायनोसै माबायदि ओंख्रि मोनजायो बे गुवाहाटियाव जों दा बर्डाराव दङ आरो ओमफ्राय ओरैजाय थांगासिनो जोङो मा ओंख्रि मोनजायो आंजों दङ खनक ओइ ओमफ्राय आं खोनादोंना बेयाव मैथाजों अमाजों फेमास होननाय खोनानाय एकदम गोदाथार बरजरायाव मोनसे हटेलाव दंमोन मा नाममोनलाय नांगौबाय बेयाव थांगासिनो आरोखि ना थाबायनानै मैथाजों अमाजों फेमासथारनो जानो होननानै थांदों आरोखि ना मोनगोन ना मोना मोनथिया फरेन टाइम जाबायथ' 9थासो जाबाय मोनगोन ना मोना नायनोसै दा मोनगोन ना मोना नायलांसै नोंथांमोनाबो नुगोन जुदि मोनोबाथ' भिडिअ नुखागोन मा बुङो मोनाबा जों देखायनाय नङा गारसामोन नों माबायदि मोनो दा मोनायाव गुवाहाटियाव थाबायनानै एकदम फिलिंसखौनो एकदम फार्स्ट टाइम गुवाहाटियाव नों सानाव भिडिअ खेबदों सानदों ना मोनायाव खेबदों ना सान मोना एखेसो सान मोना सेम जोंखौ साननो हागौ ना मोखाङा एकदम खेबथि नुनो हागौ ना एकदम मोजांखौसो होनदों खेबथि नुखादों सान बायदि क्लियार नुखायनो लाइटआबो मोजांथ' बेखायनो जोंखौ दा ओरैबायदि लाइटआ बोरै लाइटआ नै लाइटआ लामा एकदम लाइटआनो मोजांथार ओमफ्राय दा जोंना खुलुमबाया सोंदोंमोन ना फिलिंसखौ माबायदि मोनदों एकदम बुंनोनो हाया माबायदि मोनदों बिनि सायाव दा ओरै जरा आखाइ हमलायनानै कापोल आराम बेरायनो मोनोबा माबायदि मोनगौमोन ने कापोल मोनोबाथ' आयै सना सना होननानै बुंनो आं लामामानि सिंगेल दंनाय मोनना मोनसे खोथामोन साउन्ड क्वालिटिया बारा थिग फैया जानो हागौ एसे गारि खरा दावराव नालाय जों रायलायनायखौ सानदों आं गारियाबो आयौ एथ' गिदिर आरो बे फ्लाइअभाराबो एकदम आगर गोनां गोजा नै नाय आगरा जा मोजां नाथाय जोंनिया बङाइथ' जों गुवाहाटियाव फैदों ओमफ्राय बङाइनिया जोंना आगर गैया नै बेयाव दङ आगर एकदम गुवाहाटियाव नोंथांमोना नायनानै ला जोंनि बङाइनि फ्लाइअभारखौ देखायगोन र' सानथामसो उनाव बे जाबाय बर्डारनि फ्लाइअभार आरो ओरैजाय सिदा थाङोबा एयारपर्ट मोनबाय सिदा थाङोबा दखानफ्रा माखासे बन्द' जाबाय नै गारिया बिराद खारो दासिमबो हर जाबाय नालाय दखाना बेखायनो बन्द' जाबाय जों दा ओंखाम नागिरनो थांगासिनो ओंखाम बबेयाव मोजां मोनो ओमफ्राय ओंखामखौबो गोथाव मोनगोन ना मोना बेखौ सिगासिनो आं नों जाबायना नों बेदर जागोन ना जाया आङो बेदरखौ बारा गोथाव मोना आङो नाखौ जागोन नांगौबा ना जागोन औ ना जागोन बिनि थाखाय जों थांगासिनो मैथाजों अमाजों फेमास होनदों होनबाबो आं अमाखौ जानो हाया बारा नाखौ जागोन आरोखि ना बिनि अमाया ओरैबाबो माबानिसो जागोन ड्रेनफोरनिसो जागोन थावनाय नंखाया बारा बाट आं अमाखौ जानो हाखाया बेखायनो आं ना जानो थांगासिनो आरोखि ना गोजौजों गारि खारदों आयौ what is big गारि लाम्बा एकदम गोलावथार गारियाबो नैबे सयनाखि हटेलावनो जानो फैदों सायानिका ना गलतिसे मिस्टेक हो गया सायानिका हटेलाव जों जागोन जों बारस'बाय नै गारिखौ मोनगोन ना मोना नायनोसै मानसिफोरा गाज्रि साबा गोथाव मा मोनजायो नायनोसै जों दा बे हटेलाव थांगासिनो मा ओंख्रि मोनजायो फैबाय जोङो सोंसै मोनगोन ना मोना मा मोनो और उसको की गया से मांगो की गया से नैबेयाव एसे खमायसिगोन चिकेनाव 170खौ 150 हमसिगोन डिसकाउन्टआव मोनसिगोन आरोखि ना जोंना नैबे आदाया अननानै होसिगोन आदाया डिसकाउन्टआव होसिगोन जोंना अननानै जानो रेडि जागासिनो नैबो नेगासिनो जों अमा बेदरजों मैथाजोंखौ मोनजायासै ओमफ्राय दा जोङो बयलारजों जानांसिगोन उफाय गैला मैथाजों नाजों जोब्बाय 170आव 150 डिसकाउन्ट बाय नैबे जोंना खुलुमबानि थाखाय 20 थाखा डिसकाउन्ट सानैजोंबो 150 बिनि थाखाय एसे खम मोनबाय आरो जोङो नों मा नायदों मबाइलाव आं दा मबाइलाव नै मेसेज नायदों आरोखि ना वाट्सएपआवसो सोर मेसेज हरदों सिंगेल लन्डा रावबो मेसेज हरो सोरबाफोर फसायोबा एसे कमेन्टआव लिरना हो फसायोबा सोरबा
ओइ एग्जामाव इजि फैदों खोनायाखै एसे नै बिराद मोजां हागासिनो आयो आखाइ सुग्रायाबो एकदम ग्लासनि गोजा नायलाय जाखांनानैल' नैबेखौ बाहायनाङा जाखांनायावबो बेखौ बाहायनांगौ हिसाबाव ना मा होनो दा कर'ना टाइमथ' बेखौ बाहायखानांगौ बाहायनांगौ उफाय गैया गाबोन जानांगौ फैसिगोन गाबोन जानांगौ फैसिगोन गाबोन ओरैनो मा पापर हेल' गाइस जों दा जाखांना फैखांबाय मैथाजों अमा बेदरखौल' मोनजायासै ओइ आंना उदै जाला ब्रां ब्रां मोनजोब्बायनो थाबायनो हाला आं सानदों आंबो थाबायबावनो जों दा चिकेनखौनो जाबाय चिकेन बयलारजों आलुजों जाना फैबाय आरो ओमफ्राय बिराद साखनि दङ आलु बाथोन दङ गाजरजों कफिजों सालाद दङ ओमफ्राय सयाबिनजों आलु माबा माबि लाब्रा दंलाबायो आरो दंमोन सयाबिनाव लागायनाय दालि ओंख्रि ओमफ्राय जोंना थांगासिनो ओरै फ्लाइअभार दङ जोंना जानानै रुमाव थांसै आरो ओमफ्राय नों टेस्टिखौ माबायदि मोन्दों बेदरनिखौ टेस्टियाथ' थामाम बरिया आलुआ गोसालै एसे ओइ नङा बे जोंना बेदर जादोंमोन ना जों चिकेन होनो बेखौ इंलिसनि बर'नि बयलार होनो आरोखि ना जादोंमोन ओमफ्राय फामल' हले गोगोम गोसामोन बेनि थाखायनो उदैया ब्रां ब्रां मोनजोब्बाय माला रुमनि मोनो आरोखि ना थारमाने एसे हासुनो ओंखारदों आरोखि ना बर'आव हासुनाय बबेबा ओंखारदों वाल खनायावनो लागायबाय आसला जों दा थांगासिनो ओमफ्राय नै मोनायाव माबायदि नुयो नै गुवाहाटियाव बे मेन गुवाहाटिनि माबा नङा आरो टाउननि नङा बे जाहैबाय बरजारनि ना बरजार औ बरजारनि ओमफ्राय जों एसे बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय गुवाहाटियाव जों दा सानैजों दङ कनक दादि नैबे आंनि दादि बा दादि बा एखेयानो लाइटआ दा थांगासिनो ओमफ्राय आं दिनै मबाइलजोंसो शुट खालामदोंलै आंना केमेराया गैया एसे बेस्थ'आव दंथ'यो र' ओमफ्राय मबाइलजोंनो भिडिअ बानायनाय जाबाय एसे नेमायदो नुयो मबाइलाबो क्लियार नुखायो सिन्था खालामनाङा मावनो सान मोना एखेसो नुयो माथो गुवाहाटियाव एखेसो सान मोना बुंनाङा जेबो हा गोजौ दंलायनो नै आयौ गिदिर फाग्ला बाव गाखोबा गोलैबा जेरै मानसिफ्रा बुङोना डाइलगाव मैथा देन्थाया फास नांथाय होननानै जोंबो बुंनो हायो बे एग्जामपलाव मैथा देन्थाबो दङ आरो मैथ्रु देन्थाखौनो बारो आरो बे फाग्ला दुब्रि हाग्रा फास नांथाय होनबा जायो माथो जोंनि दुब्रि हाग्रा नै गोजौसिनखा हाग्रा नै सिरिल' बे फाग्ला बिदि जायो डाइलगावनो जाद्रायालै जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायनानै एसे लाइक आरो शेयार खालामना होबानो जाबाय आरो मोजां मोनदोंबा शेयार नङा साबस्क्राइब खालामना होबोखा नङाबानो बिजों होगोन आं नोंसोर साबस्क्राइब खालामदो आरो सोरबाफोर मोजां मोनो शेयार खालामना हो मोजां मोनदोंबा भिडिअखौ आरो बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो नाजागासिनो जों नाजाबाय थागोन आरो लाबोबाय थागोन लासै लासै लाबोगोन आरोखि ना एसे गोदानबो जाबाय गोजामबो जाबाय जों दा लासै लासै लाबोगोन आरोखि ना सिन्था खालामनाङा एकदम नायनानै हासुग्लायनायखौ लाबोगोन जोङो आरो बिथाङा जोंना हिन्दीनि भिडिअ लाबोगोन एसे पानि हिन्दी टाइपनि आरो हिन्दी मेकार चेनेला मा जागोन हिन्दी मेकार खालामगोन नामखौ हिन्दी मेकार बारबा खनक ना हिन्दी मेकारल' खालामगोन आरोखि ना नाम गैया नायनो थाखाय आसा खालामनानै था नोंथांमोना बिथांनिखौ आङो जेला भिडिअआव हगारो हेला बेनो थाब आङो मेनसन खालामना होगोन आरो चेनेलाव आरो डिसक्रिपसनआव होना होगोन आरो नोंथांमोना नायनानै थाब फटाफट सापर्ट खालामना होबानो जाबाय बिथाङा बिराद फानि हिन्दी बानायो मोजां बानायो नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनगोन बिराद इन्टारटेनमेन्ट खालामो आरो नङा मानसियानो कमेडिखा नायबा मिनिखागोन नोंसोरो नायबा मोनाखागोन आरो आंना नोंसिनि एसे मोनबा ओइ बुंनांला खाथियाव दाफैखा मिथिबाय बे हासुबाबा नों बुवा बे नायनानै बुंनो नाङा बारा आरो नै ओरैजाय दङ खाथियाव इकम टावारखौ नोंथांमोना सानाव माबायदि नुयो ओरैबायदि ग्लासजों फुरा नुयो ओरैजाय दिनै मोनायाव नुदों नै इकम टावारखौ मा टिभि फ्लेट बायदिसो नुदों नालाय टिभि फ्लेटसो गाबोन फुङाव देखायनो नाजागोन बे जाबाय इकम टावारनि एग्जाम सेन्टार नै मोनायाव माबायदि नुयो टिभि फ्लेटसो नुयोना नायलाय एकदम टिभि फ्लेट नुयो नोंथांमोना गाबोन सानाव देखायनाय जागोन नोंथांमोना नायनो आसा थाबानो जाबाय ना गाबोन देखायगोन जोङो दा मोनायाव शुट खालामगासिनो नालाय मोनायाव लाइट गैया बिनि थाखाय गाबोन फुङाव खालामनानै देखायगोन आरोखि ना जाबाय गुवाहाटिनि मोनानि एसे माबायदि नुयो आरो गुवाहाटियाव मोनायाव माबायदि जों देखायनो नाजादों ओमफ्राय एसे नै बे ग्राउन्डनि भिउखौ नायदो नै गारिखौ खिन्थु मानिखानांगौ हिउ स्पिड मारिखायो लाइटआबो नै बिराद जोंथा माथा रिथि रिथांथारलै सयथिबो
लामा हगाराबा जेरै दाउ गावनायाव गोजौनिफ्राय बिरख्लायबोयोना दाउआ जेरै लबारजों गावख्लायबा कलटाव गोलैबोयो मानसियाबो बिदिनो एगजामपोलाव सेम कन्डिसन जागोन ना लामा हगारनो रोङाबा बिराद एकदम 100आवथ' स्पिडा बुंनो नाङा 100आव 80% जाखायो जों दा गुफुरनि सिनजों थाबायगासिनो आरो ओमफ्राय जों गिनानै साइडजोंसो थाबायदों आरोखि हायोबा साइडजों थाबायबावनांगौसो ओंखारनाय मोनबायलै उन्दुनो ओंखारगोनलै खुलुङा दा सोरबाफोर टाइम पास खालामग्रा दंबासो एसे इन्टारेस्ट जागौमोन ना जोंना साइज गैया नालाय मालायफ्रा जेरै हिनसाम जोंफ्रा नायजाया मोखांफ्रानो बुख्लब ना नङा होमबा जों जाबाय खरलेब खथेब औ खरलेब खथेब साइजबो गैया बाइसबो गैया जोंना जाबाय दा नोंथांमोनजों इन्टारटेनमेन्ट खालामनायल' बेल' इन्जय ओमफ्राय रावबो इन्जय खालामग्रा गैया इन्टारटेनमेन्ट खालामग्रा नोंसोरनो इन्टारटेनमेन्ट खालामो जों इन्जय खालामो आरो ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंखौ सापर्ट खालामबाय थायोबा जोङो बेफोराव टाइम पास खालामग्राखौ नांलाया जोंनो मा नामा बुङो मा बुङो बेनो जायो जोंना बेनो जायो बेयाव दङ इउटुबानो जोंनि थाखाय टाइम पास जागोन मा हिनजाव नांगौ बेलाय हिनजाव जायखिजाया भिडिअखौ मोजां मोननोबा लाइक थुना होदो शेयार खालामना होदो ओमफ्राय गाबोन फुङाव सानाव आरो भिडिअखौ खेबनाय जागोन ना जाया जों टाइम मोनगोन ना मोना नाजानोसै जुदि खेबनो टाइम मोनोबा खेबनोसै ओमफ्राय जिखुनु भिडिअखौ दिनैनि बे मोनानि दसे समावबो आरो 5 मिनिट बा 4 मिनिट जिखुनु जाया बेयाव मोजां मोनदोंबा लाइक थुना होदो आरो शेयार खालामना होदो मोजां मोननायफोरनो आरो चेनेलाव गोनांबा साबसक्राइब खालामदो ना मा बुङो मोजांखौनो बुंदों लाइक शेयार साबस्क्राइब खालामदावो दे नायनानै आरो शेयार खालामदावोबा बिथाङा बिसि मोजां भिडिअ बानायो गोबावजोंसो फैयोलै भिडिअआ थाब फैनो हायाना टाइम मोनाना बिथाङा जोंना नै साख्रि मावो बेखायनो बिसिना मोनथाम मानसिजों साबा नालाय बेयाव मोनथाम ओमफ्राय नैबेयाव मोनथाम साबा नालाय ओमफ्राय बिसिना मोनबायाव जोङो साबानिल' होनांबाय मोनसेखौ होनासै आरो 6था नालाय बिसिना ओमफ्राय साबानिखौल' होनांबाय आरो जों बावनो थादों टिभि गैया खिन्थु फाक्का माबाल' फेनल' दं ओमफ्राय बिसिना दं ओमफ्राय साबा गैया आरो टिभि गैया बाथरुमखौ नायनाय बाथरुम किटचेनमोन ओमफ्राय लाइटआनो खोमसिथार आरो बेयाव जेबो खालामासै संग्राफोराथ' गैखाया बुखारा मोनामजोबो ओमफ्राय ओरैजाय बाथरुम दं बे बाथरुमखौ दुगैनो हायो ओमफ्राय आं दहाय नैबेखौ साफ्रेनायाव बेथ' मोनसे नैबे गाहायजों गग्रा साननानै सादोंमोन ओमफ्राय बेखौ साफ्रेनायाव जायासै ओमफ्राय नैबे मोनसे गेजेरनिखौ साना होबाय नैबे गोजौनासो गना होबायब्रा मानसिया सिनोसैमोन बासायबाय एसेयावनो ओमफ्राय बेयावनो दुगैग्राबो खिग्राबो दंजोबो आरो ओमफ्राय मानसिया सिजोबजोबबाय बेखौ साफ्रेनो एसेयावनो बासायनाय बादावलायदों आं